दुगन आरो मा थागोन बे गासैनिसिम खुलुमबाय बयनिसिमबो बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि होननाय बे दैमु नोगोराव फैगौ 10, 11 आरो 12 जानुवारिसिम जागोन। नाथाय बिनि आगोलनो जोंहा बेयाव दिन्थिफुंसालिया अर्थात एग्जिबिशना 6 जानुवारिनिफ्राय लानानै 12 जानुवारिसिम जागोन आरो बिनि थाखाय जोंहा जि लाहार फाहार बियो खोब माने हाखा दावरायै जागासिनो दङ आरो जों आसा खालामदों 6 अक्ट'नि आगोलनो बेखौ जोङो आबुङै महर होनायनि थाखाय जोङो गोब्राबै नाजाबाय थादों, लाहार फाहारखौ खालामबाय थादों। बेवहाय एग्जिबिशनाव गासै जोङो 35 बिगा हाखौ कभार खालामनानै बेखौ खालामनाय जादों। बेयाव गासै 600 स्टल थागोन आरो बे 600 स्टलनि गेजेरावनो बिभिन्न जोंहा दिन्थिफुंनाय जागोन। बेयाव बर'नि गाननाय जोमनायजों लोगोसे बेयाव जानाय लोंनाय आरो बर'नि माखासे कालसारजों सोमोन्दो थानाय माखासे दिन्थिफुंनाया बेयाव सोलिगोन। बेजों लोगोसे जोंहा मैखोमै बर' न'खर बे दिन्थिफुंनायनि सालियावनो जोंहा थागोन। बेनि गेजेरावनो बे बर' न'खरनि गेजेरजोंनो बर' माहारिनि गासै हारिमु जोंनि गासै जोंनि जिखिनि नांगौ बर' माहारिनि बेखौ बेयाव दिन्थिफुंनाय जागोन। आरो बेजों लोगोसे बेयाव जों गुबुन गुबुन ट्रेडिसनेल माखासे गुबुन माहारिफोरनिबो बेयाव हांख्रायनाय जादों। ट्रेडिसनेल फुडफोरनि जानाय लोंनाय बेयाव फैगोन। बेजों लोगोसे जोंहा माने गभमेन्टनि गासै 9था डिपार्टमेन्टआ बेयाव बाहागो लागोन। बिथांमोननि गभमेन्टनि एक्टिभिटिसखौ बेयाव देखायफैगोन। लोगोसे इन्डियान आर्मिनि आर्म्स डेमनस्ट्रेसन बेयाव जागोन आरो केरियार काउन्सिलिं, बिथांमोननि केरियार काउन्सिलिं बेयाव दिन्थिफुंगोन। बिथांमोनाबो बाहागो लागोन। लोगोसे बङाइगाव BRPLआबो बेयाव बाहागो लागोन। बिथांमोनाबो बाहागो लानायनि खोथाखौ बुंदों, अलरेडि कनसेन्टखौ होबाय। दा बेबायदि गोबां जोंनो दासिमबो कन्टेक्ट खालामबाय थादों आरो गोबां बे एग्जिबिसनाव दखानफोर जोंखौ दासिमबो कन्टेक्ट खालामबाय थादों। आसा खालामदों बे दिन्थिफुंसालियाव जोंहा 600निख्रुइबो बांसिन बेयाव बायदि बायदि बिथिंनि माबाफोरा बेयाव बाहागो लागोन। आरो बेखायनो जों खावलायनो लुबैदों आसामनि गुबुन गुबुन जायगानि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा जाहाथे बेयाव बाहागो लाफैयो। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जि जथुम्मा बेखौ खोब गाजा गोमजायै बेयाव खुंफुंनायाव बयबो मदद होफैगोन बेखौ जोङो खावलायदों। बे दिन्थिफुंसालिजों लोगोसे कनफारेन्सखौ लोब्बा लाखिनानैनो जोंहा 6 तारिखनिफ्रायनो थियाटार दिन्थिफुंनायबो जागोन। 6 तारिखनिफ्राय 7 तारिखसिम मोनसे दिन्थिफुंनाय, बेयो जाबाय सोरां मन्जु। आरो लोगोसे आइराखि थियाटारा फैगौ 8, 9, 10 अक्ट'आव जागोन आरो बेखायनो बेखौ फ्रि नायनो मोनगोन गासै रायजो राजाफ्रा। सोरबा सोरबा बिदि जुदि बर'नि थियाटारखौबो नुवाखैब्ला बे कनफारेन्सनि गेजेरजोंनो नायनो थाखाय सुबिदाखौ लानो हागोन। ओंखायनो जों खावलायदों बयबो जाहाथे लोब लोब बेयाव नायफैयो आरो बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जि जथुम्मा बेखौ गाजा गोमजायै फालिनायाव बयबो मदद होफैगोन, बाहागो लाफैगोन, बेखौ जोङो गुरैयै खावलायदों। आरो बे एग्जिबिशना 6 अक्ट'निफ्रायनो जिहेथु बेखौ बेखावगोन, बे बेखावनाय हाबाफारियाव जोंहा सेन्ट्रेल मिनिस्टारा बेखावफैगोन, पबित्र मार्घेरिटा। आसामनिफ्राय सेन्ट्रेल गभमेन्टआव सासे मन्त्रि मोननो हानाय बिथाङा बे हाबाफारिखौ बेखावफैगोन। लोगोसे बे अक्ट'आवनो 6 तारिखआवनो जोङो मार्केट मोनसे बेबो उद्बोधन जागोन। दा ओंखायनो बे मार्केटआवबो गोबां जोंनि ओनसोलनि गोबां जानाय लोंनायनि बेबस्था बिथांमोना बेयाव थागोन।
बिथांमोना बे दखानखौ होगोन ओंखायनो बयबो बेयाव गासै रायजो राजानि नांनायखिनि सुबिदाखौ बेयाव खालामना होनाय जादों जाहाथे बेयाव 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेयाव जाहाथे नायनो फैनाय बाहागो लानो फैनाय गासै रायजो राजाया दैदेनगिरिफ्रा जाहाथे खुनु उसुबिदा जाया बेनि थाखायनो बिथांमोननि सुबिदानि थाखायनो जोङो जेसे हागौ मोजाङै खालामनो नाजानाय जादों। गोजोन्थों।